लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटेल आरो थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमना खानानै जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। तो लोगोफोर आं दिनै कुलम्बाइ प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअहायनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों महिमा ब्रह्म बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बिथांनि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय दख'ना बिदन दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफिखौ खालामदों बिस्वजित बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि देंखोखौ होदों करुणा राभा बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलिक्स टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। तो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबा जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दे जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर।